आङो मैया बिलिफाङावबो फैदोंमोन आरो दा फुङाव फैनानै बे दिन्थिफुंसालिखौ एसे नायगिदिंनाय जादों। नुनानै गोजोनदों। बेवहाय एग्रिकालसार बा बर' न'खर बा बायदि रोखोमै गुबुन गुबुन धोरोमारिनि न'खर बेखौ दिन्थिनाय नुनानै गोजोननाय मोनदों। लोगोसेयैनो बे 65थि बोसोरारि जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आं मिजिंथिदों आरो गोजाम लिरगिरिफ्रा बिनि गेजेरजों गोबां थुलुंगा मोनगोन आरो बिथांमोननि गोदान सोरजिलु थुनलाइ सोरजिनायखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। आङो मैया बिलिफाङावबो फैदोंमोन आरो दा फुङाव फैनानै बे दिन्थिफुंसालिखौ एसे नायगिदिंनाय जादों। नुनानै गोजोनदों। बेवहाय एग्रिकालसार बा बर' न'खर बा बायदि रोखोमै गुबुन गुबुन धोरोमारिनि न'खर बेखौ दिन्थिनाय नुनानै गोजोननाय मोनदों। लोगोसेयैनो बे 65थि बोसोरारि जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आं मिजिंथिदों आरो गोजाम लिरगिरिफ्रा बिनि गेजेरजों गोबां थुलुंगा मोनगोन आरो बिथांमोननि गोदान सोरजिलु थुनलाइ सोरजिनायखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिदों।